बे सोदोब बे धोरोमखौ जोङो सिबिनो हादों आरो बेवहाय जोंनि मोननैसो खोथाया बिराद ओंथि गोनां दङ दहाय आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ होनना दहाय सोदोबजों गाबज्रिनायाव जाय सोदोबजों गाबज्रिनायाव दहाय होननाय सोदोबा गोबां ओंथिखौ फंसे रावजों फोरमायो जाय इसोरनि बाणी जोंनि सोरजिगिरिनि राव होननानै जों बेखौ दिनै मोनदांनो हायो दहाय आङो सिम्पुल भाषायै जों ओरैनो रायज्लायग्रा सोदोबफोरखौ नाय दहाय माने माब्लाबा हेफाजाब आं बिथांनि दहाय लानानै एसे बे अबस्थायाव फैबाय होनदों आं बिथांनो एसे दहाय होनाय जादों होननायनि थारमाने बिना हेफाजाब बेनो अननाय बेनो गासैबो बिनि सुखु दुखु गासैबो लेभेलाव जों सोरनिबा जे आथिं आखाइ बा हेफाजाब नांगौ जायो अननाय होनांगौ जायो हेफाजाब होनांगौ बे दहाय सोदोबा ओरैबायदि सोदोब जायजों नोङो बेवहायनो अननायबो दङ बेवहायनो जोङो सोरजिनि लामाबो दङ बे लामाजों थांब्लानो जोङो मोनदांनो हायो होननाय खोथाफोरा रोखा जायो जोङो साइन्टिफिकलि नायोबा मा होनो जोंनि धोरोमा जानला मोनला बारि खनायाव हाग्रा बंग्रायाव सिबिनाय ट्राइबेलनि धोरोम होननानै सोरबा मुगैदोंब्लाबो दिनै जों मोनदांदों बे धोरोमनिख्रुइ साइन्टिफिकसिन धोरोम बैगानिकआ जायखौ संना मोना आरो संब्लाबो बे एलिमेन्टनि गेजेरावनो सङो बेनो साइन्टिफिक धोरोम जायो बिगियानारि धोरोम मानो बिगियानारि धोरोम होननानै जों बुंनो हायो बिगियाना माखौ प्रुभ खालामनो हायो माखौ प्रमाण होनो हायो थाखानाय जिनिसनिफ्रायसो बिगियाना होनो हायो बारखौ सोरबा बानायदों नामा बारखौथ' बानायनो होनना बानायनो हाया बे दंखायो बेखौ जों सोरजिगिरिनि मोनसे एलिमेन्ट होननानै सानना लादों हाखौ बानायनो हादों नामा मंगल ग्रहआव थानाय हायानो जा गुबुन गुबुन ग्रहआव थानाय हायानो जा अखाफोराव थानाय सोरजिगिरि मानसिया बानायाखै बेखौ मानसिया बानायाखै दंखायो बेखौ सोरजिगिरि जोंनि एलिमेन्ट होननानै बुङो बेखायनो बेखौ बिगियाननि साइन्टिफिकनिख्रुइबो गोजौसिन साइन्टिफिक बारखौ बानायाखै अख्रांखौ बानायाखै सानखौ बानायाखै रावबो बिगियानिया बुंनो हाया रावबो सुबुङा रावबो जिब जिबिनिया बुंनो हाया आं बेखौ बानायदों होनना अनलि हायो होनबा जोंनि सोरजिगिरि दा बे एसेबां गिदिर धोरोम जायखौ जों मोनदांनानै बुंनो लानो रोङाखैमोन बारि सिङाव जोंखौ जानला मोनला सिबिग्रा होननानै सानदोंमोन गुबुन गुबुन गावसोरखौनो जौगानाय धोरोम होननाय सुबुंफोरा खिन्थु दिनैहाय मोनगोन गासैनिबो गुदियाव हायाव गानानै धोरोम सिबियाबानो गावनि धोरोमखौबो बिसोरो खुलुमनायनि आखाल मोननाय नङा आखालाव थायोना सोरगोआव थायोना मायाव थायो होननाय जोंनि सोदोबफोरा बेयो जों बानायनाय सोदोब नङा दा बेवहाय दहाय आफा इसोर बोराइ बाथौनि मुङाव बर'फोरनि जिथु धोरोम जायखौ बर'फोरा दिनैसिमबो मोनदांदों बे बर'निल' नङा खिन्थु मंगलै बा जोंनि बे हारि हारिसाफोरा जों गुबुन गुबुन दालायाव थानाय हारिफोरा जोंनि बे धोरोमनि गुदियावनो गासैबो दङ दा आं बुंनो नागिरनाया नैबेनो बे सिजौजों जोंहा मा लोब्बा दं बेखौ जों एसे मोनथिबावनो हायो आरोबाव जोंनि उन्दै उन्दै फिसा फिसौ गथ' गथायफोरा गावनो नांगौ जानाय उखैनायखौ मोनजानो लुबैनाय माबा जिनिसखौ नांगौ जायोब्ला सोरनियाव दहाय लायो बिमानियाव दहाय लागोन आइ आंनो ओंखाम उखैदों आफा आंनो नैबेखौ नांगौ थारमाने बिनियाव गाबज्रि होयो बेनो गाबज्रिनाय गथ'नि फार्स्ट गाबज्रिनाया सोरजिगिरिनि बायदि नङा बिमा बिफानियाव गाबज्रि फैयो नांगौ जिनिसखौ गाव थांना थानो थाखाय नांगौ जिनिसखौ बियो आदार बियो उन्दै गोरलै गथ'आ गाबनानैबाबो बे बिमानाव गाइखेर बिनानैबाबो जानो लोंनो दै बिनानैबाबो बियो बिनाय सोदोबजों बेखौ जोङो बियोब्ला जों सोर होयो
बेखौ गावनि सोरजिगिरि जों बेखौ खांनाय बानाय हिसाबै बिमा बिफाया बेनो जोङो दहाय होनानै गासैबो जा नांगौ बेखौ होनायनि बेबस्थाखौ लायो। दा बे उन्दै समनिफ्राय देरै देरै बिमा बिफा थानायाव जोङो गाबज्रिनायनि मोनसे दहाय लाग्रा मोनसे जाबाय। दाना बेखौनो उल्था खालामनानै एसे सानबावदो, जों बिमा बिफायालाय दानालाय सोरनियाव गावनि नांगौ जानाय सुखु दुखु गाव थांना थानो लुबैनाय खोथाफोरखौ सोरनो बुङो, सोरनाव दहाय लानो? उन्दै गथ'आ बिमा बिफानियाव बुंब्लानो मोनो। जों गिदिर गोलाव गारजेनफोरा जायफोरा जोङो बे पृथिबियाव जोबोद आलो गोजोनै सुखु गोजोनै गावनि हारिजों ग्रें ग्रें रायजो जानायजों न'खरजों सुखु सान्थि जानो लुबैनाय, बे दहाय लानो लुबैनाय बेखौ जों बहा गाबज्रियो? बे गाबज्रिनायनि मेन जायगायानो जाबाय जोंनि नै बाथौसालि, जायखौ जोङो गोदो बेबायदि न' बां गैयामोनब्लाबो हाग्राजों रायजो जाजेनदोंब्लाबो जों बेखौनो दुमनानै सिजौखौ बेस खालामनानै लादों। दाना जों बेखौ आरो एसे सानबावनो हायो। आंथ' एसे सानै मोनदांनानै सानबावो। आं बेवहाय बुंफैदोंबा नैबे माइकआव बेहाय लाना बुंदों, खाथि खालायाव बुंनाया बेवहाय बुंनाय लोगो लोगोनो बैहायसो गाबदों साउन्डआ। बेवहाय गाबज्रिनाया बैहाय सहैदों। जोंनि गोसोजों सोरजिगिरिखौ गाबज्रिनाया बाथौ गुदियाव जा नियम निथि होदों बे ओरैनो गाबाखै। बेवहायबो बेटारि सोदों, नङाबा कारेन्ट सोदों, तार सोदों। बे सोनायखायसो बेवहाय गाबदों साइन्टिफिकेलि। खिन्थु जोंबो बेवहाय आलारि बाथि फोजोंगोन, जोंलारि खाथि फोजोंगोन, थालिर बा जोंनि गोसोजों जायखौ सिबिनायाव बे बाथौखौ होदों, बेथ' मोनसे गोदो भाषाफोरखौ बाहायाखैबाबो आं बिदि भाषा बाहायनो लुबैयाखै, खिन्थु बुजायनो लुबैदों। बे मोनसे एन्टेना बायदि इसोरनि एन्टेना बियो। मबाइलाव टावार गैयाबा रायज्लायनो हाया। नोंजों रायज्लायनानै आंनि खोथाखौ बुंहरनोब्लाबो बे टावारा जुदि गैया, जगाजगा गैया, टावार थाबाबो बेटारि गैयाबा जाया होननाय बायदि नैबे सिजौनि जिथु मोनबा दालाय बारलांनाय सु मोनबानिफ्राय लांना बिलाइ ओरै बारस्राजोबनाय, बे ओरैनो जादों होननानै जों सानो। बेवहाय गाबज्रिब्ला इसोरनिसिम सहैयो होननाय बायदि गुबुन गुबुन धोरोमाव नाय, इसोरनिसिम सहैनायनि लामानि सिम्बल गैया। मानसि सोरबा सुबुंखौ सिबिदों, बिथांखौ मुर्ति बानायनानै सिबिनो हागौ, बिथांखौ माबा मोनसे लामा खालामना सिबिनो हागौ। बिथांनि बुंनाया डाइरेक्ट बिथांनाव बुंबाल' खोनागोन। बुहुमनि गासैबो धोरोमखौ एनालाइज खालामबा मोननांगोन जोंनिया सोरजिगिरि सान अख्रां हा दै बार गासैबो गोसारहैनो हानाय बे सिजौ गुदिया बावथाय मुवाजों जुदि कानेक्टिभ जायोब्ला, गोसोआव बेवहाय खुसि जायोब्ला, जों गाबज्रिनाया बेवहाय खोनासंहैयो होनोब्ला सोरजिगिरिनियाव बे मोनदांहोयो। आरो बेनि प्रमाणखौ जोङो आं मोननैसो मिथिङाव बुंबाय, सोरबा खोनाबायबो जानो हागौ। आं दिनैबो खनसे बुंबावनो लुबैयो। जों माबोरै प्रमाण मोनो? इसोर गैया होननानै सोरबा ओरैनो थिखुला जानो हागौ। बिदि खुलुमनानै मा मोनगोन, बिदि माने मा मोनो, बहा खोनानो, जोंनि बुंनाया बहा जानो होनगोन। खिन्थु माबोरैहाय कानेक्सना फैयो आं मोनसे एग्जाम्पल होनि। कानेक्सना सोरजिगिरिबा जोंनि बिसाजा जुदि गोसो सिंनि खुलुमनाया जोंनि आत्माजों जोंनि बे फुजिनायजों जुदि गोरोबोब्ला इसोरनिसिम सहैयो होननाय खोथाया लिंक गैयाबाबो सहैयो होननाय खोथाखौ आं प्रमाण होयो। साननानै ला, दान्दिसे सम बिराद गोसो खुसियै गोसोजों मोनसे मेगन मिसिबथाबना साननाय। आं नोंथांमोननो मोननै जिनिसखौ होनो नागिरदों। मोनसेया जाहैबाय जों दासिम जानायाव मोनदांनाय बयनिख्रुइबो गोखै फिथाइ थिंख्लिं फिथाइ।
थिंख्लि फिथाइखौ गोथां थिंख्लि फिथाइखौ आगसि आखाइजों नैयाव लाबाय होननानै साननानै ला दे गोसोजों एकदम गोसोखौ साननानै ला आं बेवहाय थिंख्लि फिथाइ लादों इसोरखौ जों जेरै बेहाय फैदों होनना सानना लानो हानाय बायदि थिंख्लि फिथाइखौ आखाइ फारसेयाव आं बेहाय लानानै दं गोथां थिंख्लि फिथाइ बिराद गोखै बेखौ लादों होननानै साननानै ला आगदा आखाइजों हमनानै गोसोजों गोसो एसे उरलुबाय थानाय एसे बोरैबा गोखै मोनदों नामा मोनदोंना रायजोफोरा अननानै बुंदों एसे बुंनाय मोजाङै उरलुबाबो गोखै मोनदोंना मोनदों आखायावथ' थिंख्लियानो गैया मानो गोखै मोनदों बिराद गोफाद औवानि जंजों एकदम बहाबा सुना होनाय होननानै साननानै लानो ओरै साथिखौ जेराव जंआनो गैया जों बेखौ साथिख'नानै गोसोजों ओरैबायदि मोनलायनो हायोब्ला इसोरखौ जों बेहाय दं होननानै जोंनि गोसोखौ बेजों लिंक खालामना होनो हायोब्ला इसोरा दङ बैखौ मोनदाङाखै होनोबा इसोरा गैया बे गावनि फिलिंजों खोथा इसोर गैया होनना बुंबाबो बे मानसिखौ बुं जाय मानसिया इसोरखौ फोथाया बेनाव बुं एर'प्लेनाव गाखोना गोजौआव 1000 गोजौ फिटआव गाखोनानै एर'प्लेना पेट्रला जोब्बाय बा थावा जोब्बाय होननानैल' खिथा मा खालामबावनो थावा गैला ओइ दिनखालिनो मोनदांगोन बे इसोरा मा जिनिस मिथिगौ एर'प्लेनाव गाखोनानै जुदि एर'प्लेननि थावा जोब्बायनो बा पाइलटआ सालायनो हालानो दा लेन्डिंबो जाला होननानैल' बुं 10 मिनिटसो गिदिंबाय था गोजौआव मोनदांगोन बै दिनखालि इसोर गैया होनग्राया इसोरखौ होनना नागिरनांगोन गावनि रावजों बे इसोरखौ नागिरथारनांगोन आरो बे मोनसेयानो प्रमान जे मानसिया गैया होनबाबो जिब जुनारा दङ होननानैबाबो सिबियो मैदेरफोरानो सिबियो खुलुमनानै बिसोरनो मोनदांलायदोंब्ला जोंनि गियाना जा सहायो बेवहाय जों दङ होननानै जों प्रमान मोनगोन इसोर गैया होननाय जिनिस मानसिनियाव सोंबाय थाबा मोनथिगोन बारखौलाय बबाव सोरखो लाबखो नोंनि हां लानाय नोंनि थांना थानाय बे मोनबा एलिमेन्टआलाय सोरखो होफैखो बे प्रश्नफोरजों जों थांबाङो आरो बे एसेबां गिदिर ओंथि गोनां धोरोम साइन्टिफिक धोरोम जोंनो पृथिबिनि 1 नम्बर धोरोम आदार धोरोमखौ नों बिदि एनालाइज खालामनो हाया जोबोयो गाज्रि मोनगोन मालायनिखौ बेहाय रायज्लायबाबो रायज्लाया गुबुन धोरोमखौ एनालाइज खालामबा जोबोयो मानसिनियाव जोबैबाय माने बेथ' जोनोमसो जादों जोनोम जादोंबाथ' बे मोनबा एलिमेन्टखौ नांथारगोन दा जोंहा सम फैदों जोंनाव धोरोम जोबस्रांदोंमोन रावा जोबस्रांनोसैमोन रायजो जोबस्रांनोसैमोन दिनै जोङो जिउ मोनफिनबाय जोङो थांना थानायनि जुद्धआ एसे जोब्बाय फोसाबनानै जोङो साबना हामना खालामनानै जोंनि धोरोमखौनो फिसायैब्लाबो पृथिबिनि गोजामसिन आरो साबसिन धोरोम होननानै जोङो लांनायनि जोंहा सम जाबाय बेखायनो आं जोबोद गोजोनदों जोंनि बे सिकनाझार बियाबनि बाथौ सिबियारिफोराबो दिनै इसिबां अखानि गेजेरावबो लोब फैनानै गावनि धोरोम आंगो धोरोमखौ जोङो सिबिबाय थादों बे स्टेपजों जों लांबानो डिसिप्लिनजों लांबानो बे धोरोमा माब्लाबाबो बियो रावनिबो सिङाव थानाय नङा गासैबो गोजौ थांबाय थागोन आरो धोरोमाव थानाय मानसिया माब्लाबाबो रावखौबो गाज्रि गोसोजों गाज्रि रावजों गाज्रि साननायजों साननानै जे सोलियो बे जोबस्रांलाङो ओंखायनो बर'फोरा मोनसे माबायाव फैदों जे बर'फोरा रावखौबो हिंसा खालामफेराखै थांना थानोसो जुजिदों जोङो दा जोंना थांना थानायनि जुजिनायनि लामाया गेवस्राबाय जोंखौ दिनै भारतनि नखर मन्थ्रिनिफ्राय प्रधान मन्थ्रिसिम बाथौ होननानै मोनफ्रोमबो मिथिङाव बर'नि मिथिङाव गाबज्रिनाया जोंनि नैबे नाजानाय गासै सिबियारिफोरनि माखासे मेंनो रोङै सुबुंफोरनि नाजानायजों दिनै भारतनि नखर मन्थ्रियाबो
अफिसियेलि जायखौ प्रसेस लाबाय थादोंब्लाबो गभर्नरनिफ्राय लाना चिफ मिनिस्टारनिफ्राय लाना बाथौ धोरोमानो बिराद मोनसे मोजां धोरोम होननानै मोनदांनो सम लाबोबाय दं। बेनिख्रुइ आरो जोङो साबसिन लामा थांनो जोंहा समा गेवदों आरो बेयो जोंनि आफा इसोरनि अननाय होननानै आङो सानदों। आं बारा गोबाव बुंला।